Praise the Lord. गिबियावनो बासायगिरिखौ हामबायनो गोदों आरो साफ्रोम ख्रिस्टु सिबियारि नोंथांमोन बयखौबो हामबायनो थादों। बे समाव गुसुं मोनसे भिडिअ लाबोदों, जाय भिडिअनाखि सासे मानसिनि जुगिदियै माब्रै इसोरखौ मोनखो बेनि सोमोन्दै एसे शेयार खालामनो लुबैदों लोगोफोर। नैबे बिथाङा जाहैबाय श्री रन्दा बसुमतारी, गामिया धलजरा, पस्ट अफिस हलथुथिनालि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा 9 बोसोर एबा 9 बोसोर बेमाराव गोग्लैनानै दङमोन। बिथांनि बेमारनि थाखाय बिमा बिफाया गोबां अजा हमदोंमोन, नायखांदोंमोन, फुजा होदोंमोन, नाथाय बारासो जादोंमोन। किन्तु डक्टरनाव थांनाय जायाखैमोन, मानोना बिथांनाव गोबां मोदाय लोगो लादोंमोन। बे मोदायफोरखौ होखारनो हानाय जायाखैमोन फुजा होनायाव। उनाव खृष्टानफोरखौ मिथिनानै खृष्टानफोरजों आर'ज खालामजादों। उनावहाय कासुत्रा सेन्टाराव बिथांखौ लानानै दोनफैदों, बिथांखौ खानानै दोनलायनाय जादों आरो उखैहाब आर'जनि गेजेरजों बिथाङा लासैनो मोजां जाबोदों आरो मोजां जानायजों लोगोसे दा बिथाङा हामबाय आरो बिमा बिफाबो इसोरखौ फोथायबाय, इसोरखौ नाजावबाय, खृष्टान जाबाय आरो गामियाव गावनि फिसाज्ला फिसाजो बिहामजो गासैबो इसोरखौ मोनबाय। अनजाग्रा लोगोफोर, नैबे रन्दा बसुमतारीनि बिमा, बियो इसोरखौ माब्रै मोनदों बिनि गुसुं साखि होनायखौ जों खोनासंनि। अनजाग्रा लोगोफोर, फै जों खोनासंदिनि। Praise the Lord. आं जेरावबो खृष्टमनि होनो हायाखायनो गाबनो ओंखारगोन मानोबा दुखु फैयो। जोंनि इसोरखौ मोननाया जादों हिन्दु बरा थारमाने एकदम हिन्दु बरा मोदायखौनो गले गले माबायावबो रौथो बुंनायावबो होबोबाय, रौथो बुंनायावबो फुजिबोबाय, बिबारनियावबो फुजिबोबाय, अब्लाबो जोङो गोजोननायखौ मोनाखैमोन। बे इसोरखौ मोननाया जादों मानि थाखाय मोनदों? दिनै फिसाया रन्दाया बेसेबां बिपदआव गोलैदोंमोन, आन्जादाव गोलैदोंमोन। जोङो बिमा बिफाया जानो लोंनो सान्थि गैयामोन, सुख गैयामोन, गावबो सान्थि गैया, खरसा उन्दुनो मेगन गैया, उदैयाव ओंखाम गैया, रानख्रेब खुंख्रेब बेबादि समस्या जाबोदोंमोन जोंनि न'खराव। हाजार हाजार अजा नायखांबाय, डाक्टारखौथ' हमनाय जायाखै, अजाखौनो बिराद नायखांदों, अजाखौनो फुजा होदों, एकदम खालोम मैलोम फुजा होदों, रायजो राजा लानानै फुजा हैदों। गौराङाव बोरमा लांदों, दाउ फारौ लांदों, अब्लाबो दिनै इसोरा अब्लाबो दिनै परिसान जायाखै, गोजोननाय मोनाखै, रंजानाय मोनाखै। दा बेनि गेजेरजों इसोरा जोंखौ नुहुरनानै, जोंनि मेगनखौ नुहुरनानै, गाबनायखौ नुहुरनानै इसोरा सायख'बाय। जोङो खृष्टानखौ मुगैयोमोन, बिराद मुगैयोमोन। आङो बोरायाबो मुगैयोमोन, बोरायाबो दिनै बिबोनांबो बिरांहा जागोदोंमोन नालाय, सिखौ बोननानै थफ्ला बोननानै गाहरनो मानो होनलायलायोमोन। आंबो खृष्टाननि आं बुंदोंमोन। दा बिनि गेजेरजोंब्लाबो इसोरा जोंखौ सायख'बाय। फिसाफ्राबो मोनाखैमोन, फिसौफोर मोनजोब्बाय। दा इसोरनि अननायजों मोनजोब्बाय। इसोरखौ गोबां बुंनांगौ दं, दा सम थोआ, हनै न'खर गिदिराबो दं। आं बेखौनो बुंनांगौब्लाबो